guys, welcome back to the channel. So नोंथांमोनखौ बे आंनि दैमालु ब्लग इउटिउब चेनेल आरो बडिनि मोनसे गोदान भिडिअ गासिबो बनाय जाबाय। जों दा मोनसे जायगायाव थांदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो मिथिलांबाय थागोन। ओमफ्राय दिनै भिडिअ माबायदि जागोन आं बुंनो हाया। नोंथांमोना आंजों लोगोसे भिडिअखौ नायलांबाय था। थाखाय दिनै so let's go guys. नोङो हा गैयालै दा रावबो ओंखाम मोनजाबोआखैनो ओमफ्राय बिराद लेट जाबाय गारिया खारबाय खानाय खानाय बिरलाजोब्बाय आरो ना नांदां ओमफ्राय बै गुबुन मानसि दंबावो A few moments later. जों दायो माबा मोनबाय गबरथना ओमफ्राय नै बेखौ नायनांगोन नामा बेसो जाबाय एफसु अफिस गबरथना एफसु अफिसार ना लोगोफोर बेयाव जमा जानानै आरामसे थांसै गाइस जों दायो नै इयाव फ्लेग खाना लाबाय आरो ना एफसुनि फ्लेग गांसे खाना लाग्रोबाय गाइस जों दायो एफसु माबायाव दं आरो ना एफसु अफिसावनो जमा जादों गासिबो ओमफ्राय नै बिसा साथ्रफोर दं कुसाबारि स्कुलनि साथ्रफोर ओमफ्राय बेयाव लाइन आप दं आरो ना बिराद नै बिसाबो दङ बेयावबो साथ्रफोर दङ ओमफ्राय नै गारिफोरखौ नायनांगोन नोंथांमोना गंबेसे लाइन आरो ना जों गासिबो ज' जानानै थांजोबनोसै ज' टाइम जाबा होलांसै नोंसोरलाय हा नों जाना जाबाखैलै जाबोन ना फंबाय हा गाबोन नंगौ दे गाबोन हा मा होनदों मार जाबोदा बेदरजों वाइसनाव नायनो हागोन नै मा बुस्थु नाय वाइस दायो जों कालपानि बाजार मोनबाय बे जाबाय कालपानि बाजार कालपानि ब्लगफोरजों दायो मोनफैबाय आरो ना बेखौ नायनो हागोन ओयाव दायो फिरफिला बिरगासिनो जों इयाव दायो मोनफैबाय हाबैनोसै गाइस दुलाराय बर' फरायसा आफाद बाजि स्निथि गायसननाय सान आफादगिरि मुस्रि दिपेन बर' बिथां ओरैबायदि दिनै बे समाव बे हाबाफारियाव बाहागो लानो हादों दुलाराय फरायसा आफादनिनो बारग' आफादगिरि बारग' रायजो सभानि एमपि आरो आथिखालनि आसामनि मन्त्रि सारुल खावग्रा ब्रह्म बिथांखौ गावनि गोथार सिनायथि होनो खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों फरायनो खावलायदों हानजाफोरनि हाबाफारि बे हाबाफारियाव फ्लेग अफ खालामनो थाखाय जों हांख्रायदों बसुमतारी बिथांखौ दुलाराय फरायसा आफादनि फिरफिलाखौ बिरहोनो थाखाय मानिजाथाव दुलाराय फरायसा आफादनि आफादगिरि मुस्रि दिपेन बर' बिथांखौ खावलायबाय मदद Long live! बेफोर बावजेननो थाखाय आङो गुरै खावलायबाय आरो बिथांखौबो जोंनि लोगो आफादगिरि बिथांमोना मदद खालामदों बे समाव बेरायनानै गुरै खावलायबाय गोजोन खौसेथि खौसेथिनि थाखाय बयबो खामानि माव खौसेथिनि थाखाय बयबो खामानि माव थांनाय थैनाय राहानाय हाबाफारि सोलिगोन दसे जोंनो नांगौ खौसेथि बर' माहारि दाफुंनाय बयबो बाहागो ला बर' माहारि दाफुंनाय बयबो बाहागो ला दुलाराय फरायसा आफादजों जौगाथों दुलाराय फरायसा आफादजों जौगाथों माहारि दाफुंनाय बयबो बाहागो ला सोलोंथाइ जौगानांगौनि थाखाय बयबो हाबा माव सोलोंथाइ जौगानांगौनि थाखाय बयबो हाबा माव जोंनो नांगौ गोजोन जोंनो नांगौ खौसेथि जोंनो नांगौ बर' एबसुनि जोंनो नांगौ दावगाथाय जोंनो नांगौ दावगाथाय
गेजेर हाथों फरायसाफोर लावथों दुलाराय फरायसाफोर लावथों बुंनि बर'फोरखौ सेजा गोग्गो समाज दानायाव बयबो बाहागो ला गोग्गो समाज दानायाव बयबो बाहागो ला गोग्गो समाज दानायाव बयबो बाहागो ला बर' हारिमुनि थाखाय बयबो हाबा माव बर' हारिमुनि थाखाय बयबो हाबा माव बर' थुनलाइ जौगाहोनांगौनि थाखाय बयबो हाबा माव बर' थुनलाइ जौगाहोनांगौनि थाखाय बयबो हाबा माव बर' माहारिखौ गेरेमसा हारि दाफुनो बयबो हाबा माव बर' माहारिखौ गेरेमसा हारि दाफुनो बयबो हाबा माव बर' माहारिखौ गेरेमसा हारि दाफुनो बयबो हाबा माव जोंनो नांगौ गोजोन जोंनो नांगौ खौसेथि जोंनो नांगौ सोलोंथाइ जोंनो नांगौ सोलोंथाइ जोंनो नांगौ दावगाथाय जोंनो नांगौ दावगाथाय दुलाराय फरायसाफोर जिउ लावथों दुलाराय फरायसाफोर जिउ लावथों जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बर' हारिनि खौसेथिनि थाखाय बयबो खामानि माव खौसेथिनि थाखाय बयबो खामानि माव बेबायदि फरायसाफोरा थांना थाथों बेबायदि फरायसाफोरा थांना थाथों गोग्गो सोलोंथाइ लानायाव बयबो बाहागो ला गोग्गो सोलोंथाइ लानायाव बयबो बाहागो ला बेबायदि फरायसाफोरा थांना थाथों गोजोननि थाखाय बयबो खामानि माव गोजोननि थाखाय बयबो खामानि माव गोजोन आरो खौसेथिनि थाखाय बयबो खामानि माव सोलोंथाइ होनायाव बयबो बाहागो ला गोग्गो सोलोंथाइ होनायाव बयबो बाहागो ला उन्दै बैसोआव हाबा जानायखौ ज्राब गार उन्दै बैसोआव हाबा जानायखौ बयबो ज्राब गार बुंनि बर'फोर खौसे जा बुंनि बर'फोर खौसे जा दुलाराय फरायसाफोर जिउ लावथों दुलाराय फरायसाफोर जिउ लावथों दुलाराय फरायसाफोर जिउ लावथों दख'रानि बिबानगिरि बिथांमोनखौ रेलियाव स्ल'गान होलांनो थाखाय गुरै खावलायबाय आरो बे स्ल'गानखौ जाहाथे जोंनि दख'रानि बिबानगिरि बिथांमोना दैदेनो बिथांमोनखौ खावलायनाय जाबाय फरायसा फरायसुलिफोरनि गेजेराव जोंनि दख'रानि बिबानगिरि बिथांमोनखौ हाबनो थाखाय गुरै खावलायबाय गोग्गो समाज दानायाव बयबो बाहागो ला गोग्गो समाज दानायाव बयबो बाहागो ला गुन गोनां सोलोंथाइ लानायाव बयबो बाहागो ला गुन गोनां सोलोंथाइ लानायाव बयबो बाहागो ला जोंनो नांगौ गोग्गो समाज जोंनो नांगौ गोग्गो समाज दुलाराय फरायसाफोर थांना थाथों दुलाराय फरायसाफोर थांना खौसे जा खौसे जा खौसे जा खौसे जा long live không xẻ ra mất được khả năng long live Mất độ khả năng Lông lên
बन्द खालाम long left khuse ra long left derasar rơi गोख्रों थासारियाव दावगागासिनो दङ दा भारत हादरा बुंदों जे फैगौ 2047 मायथाइयाव 100 बोसोर जागोन दा भारत हादरा होनदों 2047 मायथाइयाव भारतखौ विश्वआव जेसेबां हादोरफोर दङ बे हादोरफोरनि गेजेराव मोनसे जौगासार हादोर हिसाबै जोंबो गायसनगोन बिनि समायखिरा लानाय जाबाय खामानि मावनाया स्टार्ट जाबाय आरम्भ जाबाय रांखान्थि अबस्थाया दिनै सारा विश्वआव 30 पजिशन जों मोनबाय बेखौ 3 पजिशनाव लांनो थाखाय बिनि जि समायखिरा बे स्टार्ट जाबाय आवगायबाय दा भारत हादरनि बै बिराद गिदिर जि एजेन्डा बै एजेन्डायाव खिन्थु जोंबो बाद गैया जाति हिसाबै बिटिआर हिसाबै जि ओनसोलखौ लानानै जों दङ दिनैहाय बे ओनसोलखौ बाद होनानै भारत हादर जानाय नङा भारत हादरनि सिन्थाया भारतनि खना खनला गासैखौबो लानानै बयबो 140 कोटि मानसिखौ लानानै 1 नाम्बार 2 नाम्बाराव फैनो नाजादों बै सिन्थाजों जोंबो गोलैफानानै दङ दा नैबे भारत हादरनि 2047 मायथाइयाव हादोरा जौगासार हादोर जानो थांनायनि जोंनि मोनसे एजेन्डा बै एजेन्डाजों जोंबो नैबे ओनसोलनि आइआफोर रायजो राजाफ्रा जों खारफानांगौ आरो बेखौ खारफानांगौबा बहाय जुदि जों सौहैनांगौ जायोबा जोंनि दिनैनि जे आथालनि जि सिन्था जों बेखौ एसे आरोबाव राफोद खालामनांगौ आरो बिनि थाखाय जों मोनसे गोदान एजेन्डा गोदान सिन्थाजों जों दिनै दावगालांनायनि सम जाबाय गतिके जौगासार भारतनि जि एजेन्डा बेजों जोंबो जौगासार जोंनि जि जाथि दानायनि जि एजेन्डा जों बेखौ So guys दायो मिटिंआ जोब्बाय ओमफ्राय दोंसे मोसागासिनो ओमफ्राय जों थांनो थाखाय रेडि जाबाय दायो मिटिंआ जोब्बाय ओमफ्य जों न' फारसे थांसै भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालामनो दाबाव ओमफ्राय चेनेलखौ दानायफोर चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो नोंथांमोना बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ माबायदि नुगोन गाइस बाय बाय